मादैमोन गासैबो गसंग्रामसै खननांगोन दे र सिख्लाफोरा बांद्राय खननो हायोना सेंग्राफोरा बांद्राय खननो हायो र दे सिख्लाफोरखौ नायनि आं माने इफाले साइड बिसि गावो पारे ना इफाले साइड बिसि गावो पारे साव मना मने थाकिबा किन्तु रेडी सना नों एनार्जी खनसेबाव सना नों पावर आहिगोल किन्तु सना नों गासिबो खननांगोन सना नों आंनि सना नों आखाइ खबजोबनांगौ बरिया क्लेपिट रेडी सना नों जादु आंनि जादु सना नों जादु आंनि जादु आंजों समायफ्लेनाय आंजों रुमायफ्लेनाय गुफुर जादु एबारे बैखौ नायनि आङो बैयाव मोसागोन लाइटखौ बिथिं अकमान लाइट इफाले दिया এইটো लाइटটো दिया इफाले ओ आखाइ खबनांगौ खनसे गासिबो ओ दासो गरम आमार इफाले बे साइडा रावबो खननाङा दे मात्र बे गेजेराव नायगोन आं सोर खननो हायो
কিন্তু বিটিং বিটিং খনা কিন্তু দে কোনেও নাগাব কিন্তু মাত্র এই কোনাটো সময় কোলা এনার্জি হয়ে আছে তাতে ঠিক আছে রেডি সাইলেন্ট सोना नों आंनि एसां गोजानबाबो पावारा फैदों नाय खनसे आखाइ खबनांगौ बिथांमोननि थाखाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि दासो जादों अके सोना नों जादों आंनि जादों